बेनो जाबाय खानुर लेरबाय स्टेशन बेनो आरो खानुरनि गभर्नमेन्ट बास स्टेन्ड। हेल' रायजोफोर खुलुमबाय, बयखौबो दिनै गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। रायजो राजा नोंथांमोन, दिनैनिफ्राय आङो केरेला बिदाय, केरेला थानाय नंला आरो फैफिननायबो नंला केरेला। मानोना बेरायनोबो मोनाखिसैना, ओरैनो बेखारसो थाबाय थानाय जायो। खामानि मावनो मोनो ना बेरायनो मोनो, ओरैनो रुमाव इसिनानै थाबाय थानांगौ जायो। ओंखायनो आं दिनैहाय थांफिननो ओंखारबाय। आं बबेयाव थांगोन सहैखांनायनि उनावहाय आङो नोंथांमोननो खिन्थाहरगोन। दिनै जाबाय सुनिबार, ओमफ्राय गाबोन जाबाय सानडे। दिनैहाय 10 थारिख, गाबोनसो सहैनो हागौ आङो। ओजों सहैखांनायनि उनावसो नोंथांमोननो। आंथ' ट्रेनजों थांनाय जानाय नंले, मानोना दाख्लै फैनायाव ट्रेनजों फैदों, जेबो नुवाखै। दानि थांनायाव बासजों थांगोन आङो, जायगा नायलाबायलाङोहाय। दायो आङो मोनफैबाय जाहैबाय पारफ्रांगारि बास स्टेन्ड होननायखौहाय, बेनो नै। ओमफ्राय बेयाव दङ ट्रेन स्टेसन। आं ट्रेन स्टेसनाव थांगासै, ओमफ्राय टिकेट दाननानै खानुर, बेनिफ्राय डाइरेक्ट। बेनो जाबाय पारफ्रांगारि स्टेसन होननाया, बेयाव मोनफैबाय आङो दायो। ओमफ्राय बेनिफ्राय थांगासै जाहैबाय। आं ओरैसो थांगोन, नै सिद्दा थांगोन। बेनो आरो थांनांसिगोन, माथो उफाय, हारसिंब्लाबो। टिकेट लाग्राया हौरैसो बारनांगोन आङो। बारनानैहाय टिकेट लानोसै। खयथानि ट्रेन दंथाय नायनानै थांनोसै आरो। आयै थांगौनासै नै ट्रेना। ओइ सेस। आयो थांगौनायसो लोगोफोर, ट्रेना हास्लाबले आं। दायो सफैबाय जाहैबाय खानुर रेलवे स्टेसन। बेनिफ्राय बास स्टेन्डआव थांनायसै आङो। बास स्टेन्ड थांनानैहाय बास हमनानै गाखोलांनायसै। बेनो जाबाय खानुर बास स्टेन्ड लायनो रेलवे स्टेसन खानुर। ओरैबो नायदो। ओमफ्राय दा आङो बास स्टेन्डआव थांनायसै जाहैबाय। बास स्टेन्डआबो बोरैथाय गेदेरना माथो रेलवे स्टेसना खानुरनिबो। ओमफ्राय हरैसो जागौमोनदां, बबेथिं जाखो। मैया हरनिफ्राय ओंखाम गैया लोगोफोर, बिराद ओंखाम उखैबाय। माबाफोर जाब्रबनांसिगोन, रुटिफोर। बेनो खानुर रेल स्टेसना। बेनो जाबाय खानुर लेरबाय स्टेसन। बेनो लासै आं बेयाव भिडिअ लानाया। ओमफ्राय थांनोसै बास स्टेन्डआवहाय लोगोफोर। बास स्टेन्डआव थांनोसै आङो। ओजोंबा खयथायाव सहैगोन, दा आं जे थांनो नागिरदों बेयावहाय दङ जाहैबाय। बेयावहाय भारतनि तिरंगा। बैथिं जागोन ओरै फैगोनबा लाइन लायनानै चिकेन कारि बिहरबाय आङो। ओमफ्राय चापाति, रुटि मोनब्रै। मैया हरनिफ्राय ओंखाम जायैनि खोथा दङ, ओंखाम जानायसै। ओमफ्राय आरो दिनैनिफ्राय मोनजाखालिलाय गाबोन सहैजासिम। दा बेलासिनि 3था जाबाय नै। दा मैया हरनिफ्रायनो ओंखाम गैया आरो, साननिफ्रायनो। बेवहायथ' उदै बुंहोना लाग्रोनांगोन, ओमफ्राय थांनोसै। मैया सानजौफुनिफ्रायनो ओंखाम जायै, दासिम 3था जाबाय नै, बेलासिनि 3था। खानुराबो सिटियानो माथो नै। आंलाय एकदम गामि एरिया सानदोंमोन, सिटिथ'। बास स्टेन्डआबा बोरै जाखो। बास स्टेन्डखौनो थाल मोनासै लोगोफोर, बोरै जाखोथाय। अब्लानो थांनांसिगोन। आं बेंक नागिरग्रोनांगायसै, फैसा एसे बख'ना लानांगौ। टाउन दंमोनलै ओरैहाय, मेरला मा दङ नै। न'आ जा साइसलैयो। हरै थाबोबायनो आङो सरकारि बास स्टेन्डआ। ओमफ्राय नैबे प्राइभेटनि गोजा आरो, बैयावसोनो प्राइभेटना बैयावसो, ओमफ्राय सरकारिया बैयावहाय। सरकारिजोंसो थांगोन नालाय आङो, प्राइभेटनाव दाम बारा लायो। थांगासिनो आङो। मा दखान दं मिथिला।
दहायनो नैबे लामाजों सिदा नामायबो खालाम मोनखाबायमोन आरोखि ओमफ्राय हौरैसो थाबायलांबावबायना ओमफ्राय उल्था फैफिननांबाय ओंखारला बेयावनो नै गभर्नमेन्ट बास स्टेन्डना बेयावनो नैबे लामाजों थाबायबोलानो आरामसे मोनफैबायमोन आङो नै ओरै थाबायबोबाय आङो ओमफ्राय हाबहैनोसै बेयावहाय नैबे लामाजों फैला दहन मोनफैबायमोन आरोखि उल्था थांना लादों अट' स्टेन्ड गोजा नैबे अट'आ लाइन नुजोबो नै राननानै होजोबखायोदां बिसिनिबो फालानो अट'आ गासिनो लाइनाव दंजोबो मोनफैबायलै नागिरनैनो बेनो जाबाय कानुरनि गभर्नमेन्ट बास स्टेन्ड दा बेनिफ्राय आङो बास हमनानै थांसिगोन जाहैबाय साइडआव दङ अट' स्टेन्ड लाइनबो बास लावै लावसै नै बांद्राय गिदिर नङा बास स्टेन्डआबो अट' स्टेन्ड लावै लावसे बारा गिदिर नङा माथो बास स्टेन्डआ फिसायानो बे लकेल गोजान आङो थाङासिनबो आं एसे बैजोंसो जागोन हनै आङो थांनो नागिरनाया सोंहैनांसिगोन हरैनो बेनिफ्राय मोना जाहैबाय माइसु डाइरेक्ट थांग्रा ओमफ्राय दस्रा बास स्टेन्डनिफ्रायसो मोनोनो ओमफ्राय आं एसे दिन्थियो बास स्टेन्डखौनो बेनो आरो कानुरनि गभर्नमेन्ट बास स्टेन्ड नायदो दस्रा बास स्टेन्डसिम थांनांसिगोन आं ओमफ्राय बैनिफ्रायसो मोनसिगोन आरो डाइरेक्ट आंनि थांनायखौ बेखिनियानोमोन कानुरनि गभर्नमेन्ट बास स्टेन्डआ आंनियाव गाखोनोसै दायो बास स्टेन्ड क'क्राझाराव थांनोबा बास स्टेन्डसिम गेजेराव जिरायनांगौलै बांद्राय गोसोखौनो सुखुवासैलां गारियाबो सातथायावसोनो न'आवनो प्राइभेट बास स्टेन्डआव बैयावबो दाउब' बानायना दोनलायदों हनै ओरै बिरहोलायनायनो माला मोननांगौ जाखो गारिखौनो गोसोखौनो एकदमबारे नारभासल' मोनदों थोनोसै दसे बेनो बास स्टेन्डआ बास टिकेट लाबाय डाइरेक्ट बेंगलरनिफ्रायनो बास टिकेट मोनो बेंगलर आं माइसुर एसे बिदोंमोन ओमफ्राय बेंगलर जबाय आरो ओमफ्राय टिकेटआ लाबाय जाहैबाय 328 थाखायाव ट्रेननि भारा लाखिबाय 330 थाखा बेनि लोगोफोर ओमफ्राय गारिया 7थायावसो नेयैनो हर जालायबाय लोगोफोर 7था जानोसै टाइमा 7थायावसो खारगोन आङो नैबेनो जाबाय बासआ बेयावनो थांगोन आङो गोगोम दं बे बासआ नै आंलाय नैबेखौसो सानदोंमोन ओमफ्राय बे नङा नैबेसो आङो 32 सिट नाम्बार बेसो जागोन आंनि बासआ बेसो 32 सिट नाम्बार 32 नायदो बासआ बेयावनो गाखोनानै थांगोन आङो दिनै हरसेयानो लागोनदां 32 नै बेयावसो नै साला सुवाना नै बे साखायावसो गोलैबाय आंनिया लोगोफोर साखायावसो जलदब गोलैबाय माथो जागोनलै बे दोनथ'नायसै रावबो गैया आं हारसिंल' नै 7थायावनो खारगोन बासाव जिरायनाथ' जुथा खुरा जुथा खुरा लागोन बेयावनो आराम ओरै होग्राङानो नुलांसै ओरैबानो थाना थांसै लोगोफोर आयौ खयथायाव सहैगोनथाय मिथिला बै बेंकआखौबो खुलायनो दोनदों फाग्लानो मोनाबायना लोगोफोर गोसोमबो नुबाय जानो हागौ दाबो रावबो गैया खालि बेंगलर थांग्रायानो गैयाना रावबो
माने बे गारियाथ' डाइरेक्ट बेंगलर खारगोन ओमफ्राय आं माइसुराव ओंखारनानै थालांगोन आङो हरनि खयथा जाहैयो नायलांबाय थादो नोंथांमोना जोबजासे भिडिअखौहाय आरो मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव एकदमबारे बेरायनां खेबनायनि लाबबानो जाथारा ओंखायनो नोंथांमोनखौहाय खावलायो भिडिअखौ एसे नायनो थाखाय माने बेरायनायाव थाङो जाहैबाय खरसा 2-3 हाजार थाखा थाङो ओमफ्राय बेयावनो जाया ओमफ्राय डलाराबो मा हाबो जोंनिया थाइसे थाइनै मोनसे भिडिअ खेबगासेयाव ओमफ्राय खरसा थाङो 3,000 2,000 2,500 बिदि थाङो लाबआनो गैया ओंखायनो सम सम बिराद बायो बानायनोहाय एफा फिसा गोथार जिउ मोनहैजासिम दैदेनलांबाय थादो इसोरनि मोजां आंखौ बेंख्लायबाय थादो सौहैजासिम दैदेनलांदो मोजाङै मोजां बिराद मेंनाय मोनबाय जालदाबआनो थाखाबाय दासो फैदों मानसिफ्राबो दासो फैजोबदों नै ओरैबायदि खस्थ' जायो बेरायनो लामायानो फिसाल' गंनै गारि एरियानो जाया हाग्रा गोजा नै दायो सफैबाय माइसुर लोगोफोर बेनिफ्राय बहा थांनाय जायो नैबेयाव हस्पिटाल दङ ओमफ्राय नैबेनो गेस्ट हाउस दं नैबेयो गेस्ट हाउस आरो बेयाव थाफैदों आङो भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाथ'बाय नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार खालामनो दाबाव चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव एसेनोसै गोजोननाय थाबाय बयनिसिमबो बे जाबाय मिसननि हस्पिटाल बियो बेनो जाबाय गेस्ट हाउस आंथ' मोखां दिन्थिला मुब्रुं मुसि जाजोब्बाय नालाय बेखायनो